हेल' लोगोफोर नै जोंहा फैलायबाय देबोरगावनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि देबोरगावनि मार्टियार्स पार्कआव एसे बेरायनो जोबोद बिबार दं होननानै खोनानायखाय फैबाय दङ नै एसे माने अखा गैयैखाय गाज्रि जाबाय नै बिबारफ्रा माबाजोब्बाय आरो गाज्रि जाजोब्बाय बेनो दाखालि 10 फेब्रुवारियाव मार्टियार्सनि बिबार बावनाया जानानै थांबाय जोंहाबो न'खरनि मानसि दंमोन नालाय जानानै थांबाय ओमफ्राय दा दिनै फैबावबाय साफा लाखियो मानसि नायनो लाखियो नालाय साफाथार ओइ बेखौ बिराद मोजां नुदों खिन्थु बिबारा बिराद मोजां मोजां दं नैबेखौ बिराद मोजां नुयो नोंनि थफा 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 स्टाइल बानायदों खिन्थु बेखौ बेहाय फाक्कायाव माने गब्लं दोनदों आरो हा नैथिंबो मोजां बानायदों दै दं बिराद मोजां साफा लाखियो सानफ्लावार बिराद मोजां ओरैबादि समायनाखानो खारनो फैबानो माने गोजोनखायो आरो गोजोन साइलेन्टनि शब्द मोनखायो आरो समायना बेबो बिबारा एसे लरहायबावबाय डालिया बिबार गेंदा बिबार ये गेंदे का फूल है रंग बिरंग का ये पार्क हमारे बॉडोलैंड का मार्टियर्स पार्क है यहाँ पे थोड़ा सा घूमने के लिए आए हैं हम ये देखो इसको क्या कहते हैं पितूना या क्या कहते हैं इस फूल को बहुत सारा है बहुत फूल दे रही है अभी चेंज करूंगी वाह इतना बड़ा फूल है इतना सुंदर ये देखो डालिया है ये सब डालिया ये देखो वाह यहाँ पे आके ना मन को बहुत अच्छा लगता है और शांति दैया रानबाय दासो ओंखारबाय जोङो लोगोफोर मोनाबाय ओरैनो टाइम पास जिरायबाय थाबाय दा ओंखारबाय माबा माबि एसे भिडिअ बानायबाय जेबो जायासै
भिडिअ मोनसेबो थायासै डिलिट खालामफ्लांजोब्बाय बा जाखायासै आरो ओंखारफिनबाय बैनि गेटआ थांसै दा मोनाबाय ओरैनो टाइम पासल' जाबाय दिनै बिदिबा बाय लोगोफोर